हे लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ माने गरमबो नालाय बोथोरा माने हिउमिडिटी बारा जादों ओंखायनो थाब दुगैना लाखाबाय दा दिनै एसे आं दिनै बे बिबार बागाननि एसे खामानि दङ दाख्लैनो लोगोनि न'निफ्राय लाबोदोंमोन ओरैनो थुलुंसि बिफां ओंखायनो बेखौबो मोजां खालामनांगोन ओंखायनो आं दुगैना लाबाय नङाबा एसे दुगैयालासेनो बोरैबा मोनोना थुलुंसियाथ' गोथार ना ओंखायनो आं थाब दुगैना लाबाय दा बेखौ नैबेहायथ' बेथ' जाला आरो खुमब्रा ना मामोनथाय बेयो जाला ओंखायनो बेखौ दिहुननानै नैबेहायनो बेनिफ्राय फांनै थुलुंसि बेहाय लगायना होगोन आरो नै दाख्लै मानि प्लेन्ट बायना लाबोनाया लोगोनि न'आव थांनायाव जे नार्सारियाव हाबदोंमोन ना नोंथांमोनाथ' नुखाबायनो जानो हागौ बेनि भिडिअखौ नुवाखैबा लिंकआव होना होगोन नैबे मानि प्लेन्ट आरो नै जोंना भिन्दि थाइनै आरो देरबायनो बेखौ दिनै खागोन नङाबा बोराय जालांगोन बियो नैबेखौ दिहुनना होनोसै नै जेबो गैया नालाय ओरैनो थैलांदोंमोन एनै दा नैबेहायनो थुलुंसि फांनै बेनिफ्राय लाबोनानै फांनै लगायना होगोन नङाबा बे जायगाया देरबाथाय थोन जागोन ना ओंखायनो खस्थ' मोनगोन बिसोरबो ओंखायनो बेयाव लावबाथाय एसे हां लानो मोजां मोनगोन आरो नङाबा एसे थोन जाबा देरनोबो एसे खस्थ' मोनगोन बेहायबा थाब देरनो हागौ ओंखायनो लाबोनोसै आं एफा गोबावनिफ्रायनो थुलुंसि नागिरबाय थादोंमोन नाथाय दाख्लै लोगोनि रुमाव मोनबाय बिसोरनाव माने रज'दों आरो बिदिनो गिदिर बिफांनिफ्राय ओंखायनो बे लोगो सासेया बेनो बे सब बेफोरखौ खालामना होदों आरो मनायाव सोना लाबोदों बिदिनो बेखौ बेहाय लगायनोसै जागोन फांनैयानो जागोन नङाबा बेहायबो आरो थोन जागोन ना ओंखायनो बेयाव फांनै थाथोंसै आरो बेहाय जेसेबां दङ बे फांनै थाथोंसै आरो हा होनांसिगोन बेहाय जाबाय दा नैबेहाय एसे हा खम जाना दङ ना बेनिखायनो हा होनोसै नै फांनैयाबो जाबाय बेहाय थिगानो दङ हा बेनिफ्राय होनोसै साइड एसे बिथिं दोननोसै सान्दुं मोनथों इदि नङाबा एसे गिसि जाना दङ ना उदैनायासो जि मोजां जादों बिथिं थाथोंसै बेखौ साफा खालामनांसिगोन एसे लेथ्रा जाना दङ दिनै खालामला आं नै बासनबो सुनो दङ दा लासै होखागोन दे खामानि मावनांगौ दङ एसे फ्रिजखौ साफा खालामनांगौ बिराद हाद्रिबाला जायोना सानफ्रोमबो ओंखायनो एसे दैजों बे जिखौ सुनानै थाब लेथ्रा जायो आरो खाथि खाला न'फोरखौ माबानो खालामबाय थायोना रिन'भेट खालामबाय थायो बेनिबो बाला सालाफ्रा फैयो खोमा ओंखायनो दा साफा खालामनोसै एसे सा आरो साफा खालामबाय थायोबा बेनो पारमानेन्टलि नांबाय थागोन आरो ओंखायनो सम आं साफा खालामो आरो 2 बोसोर 3 बोसोरानो जासिगोन बे बायनाया थेवबो दाबो गोदाननो नुखायो आरो फ्रिजखौ आरो नैबे दङना भेगाटर बीच नैबे जाबाय गवायाव थांदोंमोन ना जोङो बेरायनो लास्ट इयारनि अक्ट'बराव अब्ला बेखौ लाबोदों आरो सबिनियर हिसाबै फ्रिजाव नैबे आरो नैबेखौ लाबोदों आरो नैबे जाबाय दाख्लै लोगो सासेया हरदों फुजा लोगो सासेया बेखौ होदों आरो बे मोनसे बेहाय दोनदों आरो जोंनि बे थाग्रा न'नि टेबोलाव दोनदों आरो नैबेखौ आं माबायाव थांनायाव लाबोदों रिक्साखौ फिसा मा होनो लालगिल्ला बेरायनो थांनायाव आरो नैबे जाबाय जोंनि फंबायनि ल' फरायदोंमोन ना बे ल' फरायनायनि आरो बेहा बे टेबोलखौ एसे साफा खालामसै भिटामिन सिनि टेब्लेट मैया थांदोंमोन आं फार्मासियाव मैया लाबोदों नैबे जाबाय स्प्रे सेनिटाइजार
आरो नैबेखौबो होदों नैबे मोनसेखौबो होदों बिदि फिसा फिसा बुस्थुफोरखौ माने मोजां नाङो आरो बिदि आंथ' बेफोराव क्रिएटिभिटि आं गैया जेबो गैखाया आंहा बे लोगोआ बिराद पेइन्टिंबो खालामनो हायो बियो आरो बेफोरखौ बे बानायनो हायो आं बानायबाय थानाय नुबायना इखौ मोजां नुदों होननायखाय बे हरबाय आरो मोननै बानायदोंमोन मोननै होबाय आरो बियो दै लोंसै दै गांबाय आं बावदोंसो आंहा आरो मोनसे मेन खामानि दङ बे माबा गेस स्टभ साफा खालामनाय बिराद मैला जाना दङ साफा खालामसै इखौ माजों साफा खालामगोन गोसोखौ हमथानो हाला नोंखौ दसे नुवाब्ला गोसोखौ बुरखायनो हाला नोंनि अनगायै जानाङा मुलुगखौनो खोमसि दरसे दंमोन नोंखौ गोसोखाङोब्ला बेनि बेजों साफा खालामदों बेथ' थांखाला एकदम आवगायावनो बिदि मैला जाना थाबायना मोजां खालामाखिसैमोन साफा ओंखायनो बिदि थाबाय थाथों आं हारसिं थाबाय बिदिनो गान खननानै खामानि मावबाय थायो आरो मोजांबो मोनोना गुगोल पे आं स्क्रेच खालामदोंमोन माबा पेमेन्ट खालामनायाव फैदोंमोन स्क्रेच कार्ड फैसा मोनगोन नामा सानदोंमोन गैया बेटार लाक नेक्स्ट टाइमसो फैबाय मालाबा मोनबाय थायो आं दासिमबो गुगोल पे बेसेबां फैसा मोनखोथाय आं रिवार्ड 263 रुपिस टटेल रिवार्ड्स बासन सुनखाबाय बेखौबो साफा खालामखांबाय ओरैनो साफा नुबायना दा एसे बेथ' मैलाखानो बे साफा जाला बेखौबो साफा खालामनांसिगोन गाबोनफोर दिनै खालामला दिनै दुगैना लाबायना दुगैखांबाबो खालामनो हायो खिन्थु दिनै खालामला दिनै आंहा आथिङाव एसे माबा फोननांगौ दङ दा आंहा आथिङाव जि फोनो बेखौ देखायनोसै माबायदि माने आंहा आथिङाव फार्स्टआवनो आथिंनि बे जि दङना बेखौ मा होनोमोनथाय बे क्रेक जानायखौ गावोना आथिंनि बे आफाथालायाव बे बिराद गावोमोन आंहा गोलोम बोथोर गोजां बोथोर जेबो सिन गैयामोन आरो आंथ' हाबो बिदि माबा खालामा सेन्देल गानबाय थायो थेवबो मानोथाय मिथिया गावनिनो हम रेमेडि मोनसे आं मुलि लाबाय थायो आरो न'आवनो दा बेखौ लायै बिराद मोजां जाबाय फार्स्टआव बिदि गाज्रि नुयोमोन नै लोगोफोर नैबे आंना नैबे आथिंनि जे आफाथालायाव नैबे बिराद गावोमोन आरो फार्स्टआव जि गोजां बोथोर गोलोम बोथोरनो जेबो माबा गैयामोन खोथा गैयामोन हल इयारानो माने 12 मास बे आंहा गावबाय थायोमोन दा नायलाय जि मोजां जाबाय गैलाना ओरैनो नुबायना साफा जाना थाबाय दा न'आवबो खायफा बुस्थुफोरखौ मोजां खालामनो हायोना न'आव थानाय जि बुस्थु दङ बेजोंनो माने गोबाव सान जाबायमोन आं 15-20 दिनसो लायाखै दा ओरैनो लानोसै दा बे आं जि माने पेस्टखौ बानायगोन ना आंनि आथिङाव बे लगायनाय बे जि बेनि मुलिखौ बानायगोन ना बेयाव नांगोन नैबे भिटामिन इ केपसुल बेखौ फार्मासियावनो मोनगोन जेखि जाया भिटामिन इ केपसुल होनबानो जाबाय आरो मालाबा भिटामिन इ अइलबो मोनो खिन्थु आं भिटामिन इ केपसुल लादों आरो नैबे बेनिनो मोनसे बारा क्वान्टिटियाव लानोबाथाय मोननै लाबा जाबाय दरकार गैया मोननै खिन्थु मोनसे लाबानो जायो नैबे गोथां बिदि भिटामिन इ केपसुल नैबे मोनसे लानोसै बेखौ दोनबाय आरो जोंनाथ' न'फ्रावथ' एभेलेबल थाखायोना बयबो बायखायोना नैबे जाबाय भेसलिन बिदि भेसलिन जे दङना नैबे भेसलिन आरो बयनिबो न'आव एभेलेबल नैबे नारेंखलनि थाव पेरासुट अइल बिदि काट खालामनानै दिहुनना लागोन आरो बिनि रोसिखौ बेनि मानो होनबा बे टेब्लेटनि रोसियाथ' सिङावसो दंना प्लास्टिक बायदि साया बिदि दिहुनबानो जाबाय नैबे दिहुनना लाबाय बिदि ओमफ्राय बिनि उनाव नैबेहाय बिदि भेसलिननिफ्राय बिदि भेसलिननिसो लाबानो जाबाय दा आरो लास्ट नैबे नारेंखल थावनिफ्राय बारा नङा नैबे ड्रप एसे बेसेबां नांगौ बायदि मोनो आरो नैबे नुबायना बेहाय दङ भिटामिननि टेब्लेट मोनसे ओमफ्राय नारेंखल थाव एसे आरो भेसलिन दा बेखौ इदि गलायना लाखायो गलायनानै दा आथिङाव जेराव गावदोंना बेहाय आथिङाव इदि लाबानो जाबाय आरो इदि बेयाव जुदि गावोबा बेवहायबो लानो हायो नैबेहाय नुबायना इदि ला आखाइजों ओमफ्राय बिदि लगायबानो जाबाय जेराव गावो आरो बेहाय बिदि बेयाव मोजां रिजाल्ट मोनदों आरो आं ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ शेयार खालामदों हौवा हिन्जावनि खोथा नङा सोरबा बयसफोराबो जुदि दंबा आरो गावनाय दंबा बयस गार्लस माने मा होनो बयबो आरो सिख्ला बा बैसोग्रा बिदिनो खोथा गैया बयबो लानो हायो बेखौ मानो होनबा बारा गाबाय थाबाबो बिदि जायोना दा आरो दैज्लां बोथोर माने बांसिन मानसिफ्रा खेथि मावनायाव बा आबाद मावनायाव दुब्लियाव थांनायाव गावनोबो हागौना बेखौ लगायनो हायो आरो फैनानै मोना
सम मोनाबा सानाव बिदिला बे जाबाय नोंथांमोना बिदि लगायनो नायलाय सप्तासेसो अब्लानो रिजाल्टखौ मोनगोन आरो फार्स्टआव आं बे माने बे गावनायखायनो जि सेन्देलफोरखौ गाननो लाजियोमोन आरो उनथिं नुजानाय सेन्देलफोरखौ ओंखायनो पाम्प शु गानबा नुवाना पाम्प शु गानो आरो आथिङाव बिदि लगायना लानायनि उनाव माबा खामानि मावबाय थानांगोन ना अब्ला बेहाय माने मुजा गानना लाबानो जाबाय दा गरमबाबोथ' उपाय गैलाना जेखि जाया बेखौथ' फोनना लाखाबाय दाथ' ओरैनोथ' वेस्ट खालामनो हायाना ओंखायनो दा मुजा गानना लानोसै आरो बारा सम नङा 1 घन्टा बा 1.5 घन्टासो जेसेबां समसिम गानबाय थानो हायो बेसेबां समसिम गानबाय थानोसै आरो मैया सुना होखादोंमोन ना मुजा गाननोसै आंथ' आवगायाव न'आव थानायाव मुजानो गानामोन जि मुजा बिदि गाननाय नुबानो मालायखौ आं हांथोनो मोनोमोन आरो दा मिथिला माब्रै हेबिट जालांबायना गाननो हायो माथो आवगायाव गोजां बोथोरावबो आं मुजा गाननो हायामोन आरो जोंनि आफायाथ' एकदम गरमबाबो जुथा गानोना बहाबा थांबाथाय आं सानोमोन माबायदि जुथा गानो मानसिफ्रा बिदि होननानै आरो दा गानना लानोसै आं मुजा आं दहायनिफ्रायनो मोनसे बुस्थु नागिरगासिनो मोनाखैसै बहा दोनफ्लांखोथाय मैया आं दखानाव थांदोंमोन ना थांनायाव आं काजु बादाम लाबोदोंमोन आरो मालाबा माबा माबि बानायबाथाय होनांगौ होननानै आरो फ्राइड राइस बिदि पुलाव बानायबाथाय होनांगौ होननानै दा नागिरना मोनाखै बहा दोनखोथाय गोसोआवनो फैयाखैसै बाखि जि लाबोदोंमोन बेफोरखौथ' मोनबाय माबा बे सिरा माबा बे गिदिर पेकेट आरो जाय गिदिर पेकेट बेफोरखौ मोनजोब्बाय दा माने बे काजुआथ' एसे दाम गोसा जायोना ओंखायनो बिदि फिसा पेकेटल' लाबोदोंमोन 25 रुपिसनि मोनथाम लाबोदोंमोन दा मोनाखिसै बेयावबो नायबाय माथो आरो खनसे नायफिनदों बेयाव मास्कबो लाबोदोंमोन आरो नर्मेल बिदि बेखौथ' दंखायो सब बेयाव भुजिया बिस्कुट मास्क माबाफोर दं आरो लोगोफोर मोनसे माने मा होनो इन्टारेस्टिं खोथा आरो मैया आं बे फार्मासियाव थांदोंमोन ना मास्क बायनो ओमफ्राय बिदि माने भिटामिन सि माबा माबि बायनो आं बै बिदि माने हासबेन्डनि थाखाय आरो N95 मास्क बिदोंमोन आरो ओमफ्राय गांसेल' बिदि बायदों N95 ओमफ्राय बिदि नर्मेल दाजों नोंथांमोनखौ देखायबायना बिदि नर्मेल मास्क बिदि गांब्रै लादों ओमफ्राय भिटामिन सिनि टेब्लेटनि स्ट्रिप 2 लादों आरो दाथ' आंथ' जेनेबा फैसाखौ बिसोरो जेसेबां बुंदों बेसेबांनो होदों ओमफ्राय माथो न'आव फैनायाव नुबाय जे एक्सट्रा आरो बे माने मा होनो 2 माने मास्क सोनानै होदों माबा फ्रियावसो होखो ना बावनानैसो होखो आं मिथिला आरो न'आव फैनायासो खुलिना नायनायाव नुबाय जे आरो एक्सट्रा गांनै दं आरो मास्क अरजाला बिसोरो होबाय जेनेबा लाखिनोसै मानो आंथ' माने खावनाथ' लाबोआखैना बिसोरसो गावसोरनि फुलावसो सोना होलांदों खोमा ना फ्रियावसो होदों मिथिया आरो बेखौ खिन्थु आं बिल नायबायना बिलथ' होखायोना बिसोरो बिलाव नायबाय जे आं जि लादों बिनिल' माने दङ आरो 253 ना 63 बेसेबांमोन आरो लिरनाय दङ आरो दा नागिरदों बिसोरो आं बेयाव मोनाखिसै माथो सिङावबो मोनाखिसै मालाबा आं बेहायबो दोनो कापबर्डआवबो बेहाबो नायनोसै होनबा ओरैनो फाइनेलि गेस खालामनाया नैबेहायनो दं आं बिदिनो आंहा बिदिनो जायो बुस्थुफोरखौ दोननानै बहाबा नागिरबाय थायो माने एसे मा होनो थाब बावनाय हुदा दङ दा नैबेहाय दोनसै इजि जागोन आरो नैबेहाय नैबे बेगखौबो मानिफ्राय बायदोंमोनथाय जोङो नर्थ इस्ट फेस्टिभेलनिफ्राय बायदोंमोन आरो बे नागाफोरनि बेग मोजां जायो आरो लानो न'आव बिदि आर'नाइनिबो दं दा एबार थांबाथाय लाबोनांगोन र' मोजां आरो लानो आंहा ओंखाम उखैबाय लोगोफोर ओंखाम जानोसै आं 3 घन्टासो गानना थाबाय कन्टिनिउसलि दा फुना दोनसै गरम नांबाय नै नायदे दहायनिफ्राय एसे साफा नुदोंना माने बिदि सिल नुखायो आरो बिदि दा बिदिनो कन्टिनिउस लाबाय थाबा आरो मोजां जायो आरो दा नोंथांमोना आं जि माने बेयाव लादोंमोन ना बेबायदि जुदि सोरबा आथिं गावनाय दङबा आरो गार्ल्स एन्ड बयस हौवासा हिन्जावसा बयबो लानो हायो आरो बेहाय आं लादोंमोन भिटामिन इ केपसुल मोनसे ओमफ्राय एसे नारेंखल थाव बिदि खानायाव फुनग्रा नारेंखल थाव बिदि आरो आधा चामचसो ओमफ्राय मा लादोंमोन आरो भेसलिन मोनथामजों बिदि गलायनानै आथिङाव फुननानै 1 घन्टा बा 2 घन्टानि थाखाय मुजा गानना दोनबानो जायो आरो बिदि जायफोर माने फुङाव बा सानाव बिदि सम मोनाबा उन्दुनायनि सिगां खालामनानै हराव उन्दुबाय थाबाथाय बे मुजाखौ गाननानै दोनबानो जाबाय आरो आराम मोनगोन न'आव ट्राइ खालामनो हायो आरो नायलाय आं नोंथांमोनजों रायलायबाय थादों बिथिं ओमफ्राय बिथिं अखा हागासिनो भाग्य मोजां ओरैनो आसारा बारा सियाखैनो आरो अखा हानो स्टार्ट खालामनायावनो आं माने लोगो नायबायना दरजा खुलिना इदि बेहाय माने मा होनो अखा हाबाबो पात्ता मोनखाया
जोंनि बिथिंनि बायदि हायाना एसे ओरैनो एसे हायो ओंखायनो पात्ता मोनखाया अखा हाबा आयै हाबायनो गोसायैनो दिनैसिम बिथिं अखा हादों आरो ini aku habisnya. Saya ini bukan kalau sampai mungkin. Apa deh? Jasen jamai dah. Nếu các bạn salad thì xây này về popcorn jeng. Anh mà hắn cinema hall honly film माने फिल खालामसै आरो मुभि हलाव जे जों मुभि नायनो थांबा पपकर्न जायोना इन्टारभेलाव आरो दिनै बोथोराबो एसे थान्दा थान्दा ना ओंखायनो पपकर्नजोंनो सा लोंसै आरो आं दा लोगोफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे सिम्पोल भ्लगखौ नायनानै माबायदि मोन्दों खोन्थाहरबानो जाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भ्लगखौ नायना मोजां मोन्दों बिदिनो भिडिअफोरखौ नायनानै सापर्ट होलांबाय था दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय